खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जों बयबो मिथिगौदि बिटिसि बिसायख'थिया गेजेराव जानो थाखाय 1 दानानो गैलिया लोगोसे बेखौ नोजोर होनानैनो सुबुंफोरनि दोलो सोलायनाय हाबाफारिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि माखासे सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनि मावनाय नियम आदर्शखौ मोजां मोननानै बिसायख'थि जायैनि सिगांनो जयनिं जानायखौ जों सानफ्रोमबो नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो मैया एबा बुधबारखालि खोला नायगाव प्राइमारियाव इएम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो जेराव 50निबो बांसिन बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलाव आखाइ हमफैनायखौ जों नुनो मोन्दों। दा बिथांमोनखौ इउपिपिएल दोलाव जयनिं जानायखौ इएम रनजित बसुमतारीया गावनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जों नुनो मोन्दों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जों बयबो मिथिगौदि बिटिसि बिसायख'थिया गेजेराव जानो थाखाय 1 दानानो गैलिया लोगोसे बेखौ नोजोर होनानैनो सुबुंफोरनि दोलो सोलायनाय हाबाफारिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि माखासे सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनि मावनाय नियम आदर्शखौ मोजां मोननानै बिसायख'थि जायैनि सिगांनो जयनिं जानायखौ जों सानफ्रोमबो नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो मैया एबा बुधबारखालि खोला नायगाव प्राइमारियाव इएम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो जेराव 50निबो बांसिन बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलाव आखाइ हमफैनायखौ जों नुनो मोन्दों। दा बिथांमोनखौ इउपिपिएल दोलाव जयनिं जानायखौ इएम रनजित बसुमतारीया गावनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जों नुनो मोन्दों। खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारि जों बयबो मिथिगौदि बिटिसि बिसायख'थिया गेजेराव जानो थाखाय 1 दानानो गैलिया लोगोसे बेखौ नोजोर होनानैनो सुबुंफोरनि दोलो सोलायनाय हाबाफारिया थाद'नाय गैयै सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि माखासे सुबुंफोरा इउपिपिएल दोलोनि मावनाय नियम आदर्शखौ मोजां मोननानै बिसायख'थि जायैनि सिगांनो जयनिं जानायखौ जों सानफ्रोमबो नुनो मोनगासिनो दं। थिग बेबायदिनो मैया एबा बुधबारखालि खोला नायगाव प्राइमारियाव इएम रनजित बसुमतारीनि नुजाथिनायाव मोनसे जयनिं हाबाफारिया जानानै थाङो जेराव 50निबो बांसिन बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएल दोलाव आखाइ हमफैनायखौ जों नुनो मोन्दों। दा बिथांमोनखौ इउपिपिएल दोलाव जयनिं जानायखौ इएम रनजित बसुमतारीया गावनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जों नुनो मोन्दों।